फाथाबारि प्राइमारियाव निसिमा आनसलिक बिपिएफ ब्लकनि इयुथ्सनि बानजायनायाव पकेट मिटिंखौ खुंनाय जादों। बियो जयनिं काम इलेक्शन मिटिं। बेवहाय एजुकेटेड इयुथ्सफ्रा बेवहाय गोबांथार जयनिं जागोन। नोंथांमोना नुलांनो हागोन। अगरिनि नै बिथांमोना एजुकेटेड इयुथ्स निसिमानि सिङाव बिथाङाबो आमटेका प्राइमारिनि बेबो सासे निसिमानि एजुकेटेड इयुथ्स। बिथाङाबो दिनै बिपिएफआव जयेन जाफैनाय जाबाय इउपिपिएलनिफ्राय। नैबे गुमै बिनियल बिथाङाबो जयेन जाफैनाय जाबाय। रनिला दैमारि रसिना नार्जारि रसिना नार्जारि बिपुल मोसाहारि नानि नार्जारि रुपला नार्जारि बेने नार्जारि समबारि नार्जारि नर्थ कुरिबारिनि गीतांजलि बसुमतारी समबारिनि जेम्स बसुमतारी long live जेम्स बसुमतारी long live हानिराम ब्रह्म long live हानिराम ब्रह्म long live हाग्रामा मलारि long live हाग्रामा मलारि जिंदाबाद हाग्रामा मलारि long live बीपीएफ जिंदाबाद बीपीएफ long live मंगल पार्टी जिंदाबाद